खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी 500 बिगानिबो बांसिन बिगा हाखौ एपीडीसीएलनो बीटीसी सरकारा हगारना होनाय जासिगोन। लोगोसे बेयाव संसार जानाय एबा नखर संसार जानाय 93 नखरखौ बै जायगानिफ्राय एबा मालगाव ओनसोलाव जा एपीडीसीएल पावार प्रोजेक्ट एपीडीसीएलआ जा पावार प्रोजेक्ट खालामनो थांखि लादों बै ओनसोलाव 93 नखरा एबा 93 नखरखौ बै ओनसोलनिफ्राय गुबुन मोनसे ओनसोलाव शिफ्टिं खालामसिगोन आरो बेखौ लानानैनो इभिक्सन खालामनाय जाया होननानै बाथ्रा बुंदों आथिखालनि बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। थारैनो बे समाव नोंथांमोना गोसोआव दङदि प्रमोद बर'नि आमोलाव एबा प्रमोद बर'नि खुंथायनि आमोलाव बे पावार प्रोजेक्ट थामहिनबा एपीडीसीएलनो हा हगारना होनो नागिरनायखौ लानानै गोबां राजखान्थिनि दैदेनगिरिफोर राजखान्थिजों दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा खुद्रिसारदोंमोन आरो बे खुद्रिसारनायखौ नोजोर होनानै प्रमोद बर'नि आमोलाव बे पावार प्रोजेक्ट एबा एपीडीसीएलनो हा हगारना होनायखौ बन्द खालामदोंमोन। नाथाय दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव थोंजोङै नङाब्लाबो खेंस्लायै 93 नखरखौ मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव शिफ्टिं खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो बेयो इभिक्सन नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव मख'नांगोन जे पावार प्रोजेक्टनि थाखाय 93 नखरखौ गुबुन मोनसे जायगायाव दैथायहरगोन बीटीसी सरकारा। मख'नांगोन दि बे ओनसोला जाहैबाय एपीडीसीएलनो 500 बिगानिबो बांसिन मालगाव ओनसोलाव हाखौ हगारना होनाय जासिगोन। नाथाय इभिक्सन खालामनाय जानाय नङा। जाय नखरा बै समाव एबा बै ओनसोलाव दङ बै नखरफोरनो बीटीसी सरकारनिफ्राय मदद होनाय जागोन आबुङै मदद होनाय जागोन होननानै बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। আপোনালোকে কি কৈ থাকে এইটো উচ্ছেদ নাকি? এইটো প্ৰমোদ বড়োৰ দিনত এই মাটিটো এলটমেণ্ট দি গৈছে। এতিয়া ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এপীডীसीएলৰ পৰা আমাক এই মাটিটো হেণ্ডঅভাৰ দিব লাগে বুলি আমাক বাৰে বাৰে নটিচ দি আছে আমালৈ। তো আমি ভাবিছোঁ আমি সাৰ্ভে কৰি চাইছোঁ ইয়াত 93 ফেমিলি আছে। 93 ফেমিলিটো এই অঞ্চলৰ পৰা শিফ্ট কৰি আমি ওচৰতে 71 বিঘা মাটি পাইছোঁ আমি তাতে সেটেল কৰি দিব। আমাৰ অলৰেডি কাম ষ্টাৰ্টে হৈ গ'ল। আজিৰ পৰা মাটি পেলোৱা ষ্টাৰ্টে হৈ গ'ল। এইটো আপোনালোকে এইটো ইভেকশ্যন বুলি নকয়, এইটো আমি শিফ্ট কৰিম মানুহসকলক আমি শিফ্ট কৰিব আৰু ৰাইজৰ লগত আমি কথা পাতি পেলাইহে মাটিবিলাক ঠিক কৰিছোঁ। পজিশ্যনটো লৈছে বাছ উচ্ছেদ বুলি ক'লে আমাক নজনাকে উচ্ছেদ কৰিব লাগিব, তেতিয়াহে আমি উচ্ছেদ বুলি কওঁ। উচ্ছেদটো ক'ত? উচ্ছেদ মানে ইয়াত আৰু বহিব নোৱাৰিব। আমি কৈছোঁ আমাৰে মানুহ ইহঁতে আমাৰ অঞ্চলতে থাকিব। ইয়াত ইমান ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰী হ'বলৈ গৈ আছে। প্ৰমোদ বড়ো আগতে সেইটো এলটমেণ্ট দি পেলাই গৈছে। এতিয়া আমি জাষ্ট হেণ্ডঅভাৰ কৰিব লাগে। ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা বাৰে বাৰে নটিচ আহি আছে, আমি এইটো হেণ্ডঅভাৰ দিম। হেণ্ডঅভাৰ দিয়াৰ আগত ইহঁতক আমি শিফ্ট কৰিবলৈ ওলাইছোঁ। এতিয়া কাম আৰম্ভ আজিৰ পৰা কৰিব দিয়ক। আমি যিটো কৰিব লাগে এইটো কৰিছে। মানুহক আমি ইহঁতক শিফ্ট কৰাৰ নামত কি ফেচিলিটি দিব লাগে আমি দিব লাগে। চৰকাৰে সেইখিনি আমি দিম।